जों साइमानो थानाय जों ससियेल मिडिया भाइरेल जा कमन न्यूज रगनुखा जे पपिता त्रिपुरा दालाय डिस्ट्रिक्टनि जों नुखा आरो साल थांनांगौ थाङै बनो रेप खालायनाय बोथा जागमानि दा जाते कुन जास्टिस मेखौ रम जायगाखौ जे कालप्रिट रक हानबाय जों स्टेट गभर्नमेन्ट कबंनाय सिनि खरं कटरबाय जों बंनो मेमोरेन्डाम साबमिट खालायनाय बरक एप्रोप्रिएट एक्शन नानांथुं सिनि बोरै बरक जों साल ब्रुम नुक दं रेप खालायजामानि सिनि बोरै बरक सेफ दंना नांगौ बरकनि सादिन दं बंनि लाइफ दंमा दं हानबाय बंनि बाय प्रटेक्शन बाय जों TSF त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशन जों साल ब्रुम न बिसि ब्रुम न जों आन्दोलन खाय थांनाय कालप्रिट न जों रमनानि बाय गभर्नमेन्ट दागिनाय बर रमनानि इमिडिएटलि रमनानि बागिंथु रमै ताई बंनो पानिशमेन्ट जेहेतु मेसेज सानाय जे सोसाइटी वो नेक्स्ट टाइम जेहेतु बरक ताई रेप कालचार न अब स्टप खायमानानि बागिंथु रमिया साक जों साइटंनाय जों आन्दोलन खालायनाय जों आन्दोलन थागलाक हामाय जों स्टेट गभर्नमेन्ट वार्निं होनाय बरक जे कालप्रिट न रमनानि बागै मा साइटंनाय बरक साइटंनांथु Bisa tasu jawab om saya tapi jawab tinggal andal saya na asal baca thangnya nggak andal lo. Sini आन्दोलन आसाबाय थांया बिसोरनो आन्दोलन सालब्रुमनो थां दं सलि दङ जों जास्ट कोभिड नि बागै बिसोर जों मेंटेन खाय दङ हाबाय हापन जों दिनै योग गैया जों तबा आन्दोलन आं थरि दं